नैथि बोसोरारि जथुम्मायाव बयनिसिमबो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिदों। जोङो दिनैनिफ्राय जि जागायनाय हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिखौ अलमस्ट जों फोजोबबाय। मोनसेल' हाबाफारि जोंहा दा दं, भलिबलनि जि बेखेवनाय बे हाबाफारियाल' दङ। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जाय आलासि बिथांमोना जोंनो बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होबाय बिथांमोननिसिमबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो गोजोननायखौ जासिबाय। दिनैनिफ्राय जालांनाय जि हाबाफारि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफोरनिफ्राय मददखौ जोङो मोनबोदों। बिनि थाखाय गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोङो साबायखरखौ जासिदों। दिनैनिफ्राय जिहेथु गोबां डेलिगेट्स जोंहा बेयाव मोनफैगोन। इतिमध्य दहाय फुंनिफ्राय जेखिनि ट्रेनजों फैनाय बासजों फैनाय माखासे मोनफैदों आरो माखासे मोनफैबावगोन। फ्राय 5,000 डेलिगेट्स जोंहा जायगानि आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बेयाव मोनफैनो लगीया बाथ्रा दङ। फ्राय फैगासिनो दङ, जोङो रादाबखौ मोनदों। आलासि बिथांमोनाबो जाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों बे लेखायै दासिमहालागै जोंजों कअर्डिनेटआव दङ। थ' बिथांमोनहा फैगोननि बाथ्राफोरखौ होदों। गतिके मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो रायजो राजानिफ्राय जोङो मददखौ लुगैगोन। आरो जोंहा दिनै थान्दै मेला जोङो दिनै जिरायजेनगोन। आरो थान्दै मेलाव बेखेवगिरि आलासि महरै मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा जोंजों फैगोन, बाहागो लाफैगोन। बिनि थाखाय गासैबो जोंनि डेलिगेट्स बिथांमोन आरो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो रायजो राजाफोरनि मददखौ जोङो लुगैदों। गुबैयै मा बिथिंखौ लानानै बे बर' सुबुं आफादफ्रा माखासे डिमान्ड दङ, सर्टिं डिमान्ड जोंहा दंखायो। आरो बे डिमान्डफोरनि सायावनो जोंना सरसाया जागोन। गाहायै बुंनो थाङोबा थामथि बर' गोजोन गोरोबथा, बे थामथि बर' गोजोन गोरोबथा लेखायै माखासे जेफोर दफा मावफुंनांगौ दङ आसाम आरो भारत सरकारा जोंना मावफुंनानै होआखै। बे जोङो मोनसे बिराद गिदिर जोंनि लुबैनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो बिटिसिनि बायजोनि बर' रायजो राजा आरो बिटिसिनिबो माखासे एजेन्डाफोर मावफुंनांगौ दङ। बेनि सायावनो जोङो सरसा खालामगोन। आरो जों जिहेथु खौसेथि बर' सुबुं आफादा बे दाबिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सोमावसारनाय हाबाफारिबो थांनाय 7 आगस्टनिफ्राय जों जागायदों। बे जोंनि सोमावसारनाय हाबाफारिया कन्टिनिउ जागासिनो दङ आरो जालांबाय थागोन। जों आसा खालामदों जे जोङो माखासे थि थांखि लानानै इयुननि समाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावलांनो हागोन। बिटिआर जालांनाय 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सानाव मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदोंमोन। बेखौ जोङो बुंबाय थादों, खारन 15 कौटि जों मोनफ्रोमबो आन्दलनाव मोनफ्रोमबो धरनायाव बर'फ्रा जेरावखि थाया मानो बयबो समान समानै जों बाहागो लाबोदों। जोङो सिगनेटरि आफाद हिसाबै जोङो बुंबोबाय थादों। आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो जोङो बेखौ गोबां खेब रायलायबाय। आरो बिथांमोनहा जोंनो रादायबो होदों जे जिहेथु एकर्डआ जयैनो खालामबाय, जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो NDFBनि गासैबो फेक्सन, NDFBआवबो बिटिसिनि बायजोनि गोबां सोद्रोमाफ्रा मुंख्लं जादों आरो समानै मावफादों। दुलाराय बर' फरायसा आफादावबो बिटिसिनि बायजोनि गोबां जिल्ला आफादफ्रा मावफादों। आरो खौसेथि बर' सुबुं आफादा जों जिहेथु मोनसे सिगनेटरि आफाद, बे हिसाबै जोंहा मोनथाय दङ, जोंहा राइट्स दं होननानै जों सानो। आरो जों खोब आसाबादि जे बे 1,500 कौटि रां बेनिफ्राय जोङो एसे जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसिनि बायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो मोनगोन। थेंक इउ।